खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ गुबैयै रागाखौ दबथायनो नाजा। दिनै नोंथाङा फालांगियाव गोबां मुलाम्फा नुनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि फालांगिखौ गोदान जौगाथाय होनो हागोन। वृषभ राशि। जायफोरा स्टक मार्केटआव गावनि रांखौ थिसनो बिसोरो दिनै खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि रां थिसननायनि सोमोन्दै गोसो होनाय आरो सांग्रां जानाया साबसिन जागोन। मिथुन राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि थाखाय जोबोद मुखुब जानो हागौ। कर्क राशि। नोंथाङा नोंथांनि रांखौ गोनांथि जानाय सुबुंनो दाहार होनानै गोजोननाय मोनगोन। ओरैबायदि खामानि माव जाय नोंथांखौ खुसि मोनहोगोन। खामानियाव जानाय सोलायनायफोरनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। सिंह राशि। नोंथांनि बेरामा दुखुनि जाहोन जानो हागौ। नखरनि खुसिखौ लाबोफिननो थाखाय नोंथाङा बेखौ जेसेबां हायो एसेबां थाब बारग'नांगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया थोंजोङै गाज्रि जानो हागौ। कन्या राशि। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिनि मोनसे गोदान गोमोथाव बिथिं नुनो मोनगोन। गावनि खामानियाव गोसो हो आरो गोसोआरि सौग्रावलायनायनिफ्राय गोजानाव था। तुला राशि। दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नोंथांनि बेरामखौ गाज्रिसिन खालामनो हागौ। राङारि लेनदेनफोरा गासै सानावनो जाबाय थागोन आरो साननि जोबनायनि उनाव नोंथाङा थोजासे रां दोनथुमनो हागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन आरो दिनै माबा मोनसे सरासनस्रा नङै खामानि मावगोन। रांनि मुलाम्फाया नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जानाय नङा। धनु राशि। दिनै बै खुरमा बाहागिफोरनो नोंथांनि रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था जायफोरा दासिमबो सिगांनि रांखौ हरफिनाखै। बिनानावनि जुलिनि गोरोबथानि खौरांआ नोंखौ खुसि खालामगोन। मकर राशि। गारि सालायनाय समाव जोथोन ला। जायफोरा गावसोरनि रांखौ बेटिं एबा जुआयाव बाहायदोंमोन बिसोर दिनै खहा जानो हागौ। बेनिखायनो नोंखौ बेटिंनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होनाय जायो। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा बै गासैबो खामानिफोरखौ मावनो लुबैयो जायखौ नोंथाङा नोंथांनि उन्दै समाव मोजां मोनोमोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि सावस्रिनि फारसे गोसो गैयै जानो हागौ। मीन राशि। न'आव जेंनाफोर सोमजिनो हागौ, नाथाय फिसा-फिसा आयदाफोराव गावनि लोगोखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा खामानियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।